हेल' फरायसाफोर दिनै जों गोदान चैप्टार जागायगोन खोन्दो 9 चैप्टार 9 हांखो जालियारि राशि आरो थाबिथाफोर algebraic expression and identities जोङो आगोलावबो सोलोंबोखादों गोजाम थाखोआव ओंखायनो बियो जोंनि थाखाय जोबोद गोरलै जागोन गोरलैथार बियो गोब्राब नङा आगोलावबो जों नुखाबोदों खालामबोखाबाय गोबां खालामखाबाय बेफोरखौ फरायनानै नायबाव जेबो गैयाबाव ओरैनो खेबसे फरायनानै नाय बेनिफ्राय नैबेयाव 9.2 सेक्सनाव माखासे गोजाम आइडियाफोर दङ बेफोर खामानि होगोन नैबेयाव नैबे मोनसेया भेरि इम्पर्टेन्ट नैबे प्रपार्टिया बहुत इम्पर्टेन्ट a into bracket b plus c equal to a into b plus a into c नैबे दाजाबथायनि सायाव सानजाबथायनि थासारथायखान्थि distributed law बे इम्पर्टेन्ट बे रुला प्रपार्टि बिराद खामानियाव होगोन आरो माखासेयाथ' गोरलैसै जेबो नङा बिसोरो अके बिसोरो जेबो नंथार गोरलैथार बेनिफ्राय आरो गाहायाव मा दंबायो जोंहा बेनि उनाव yes नैबे रुला very important बेखौ होनो साइन रुल नै plus into plus is plus okay plus into plus is plus जेरै 7 into 3 is 21 बेयावबो प्लास दङ नैबावबो प्लास दङ ओंखायनो बाव प्लास एग्जाम्पल होनि जेन'बा नोरै जाबाय 3a into 4a equal to मा जायो 12 equal to 12a okay 12a plus plus बेखौनो प्लास प्लास होनो then anyway the plus into minus is minus what is it 7 into minus 3 is minus 21 जेरैहाय 3a into minus 2 will be minus 6a new minus b plus again minus okay गोसोआव लाखि minus into plus is minus माने minus 3a into plus 2 equal to minus 6a correct yeah ओमफ्राय नैबे minus into minus is plus minus 3a into minus 2 is actually plus 6a okay बेखौ गोसोआव लाखि this is very important these rules are very very important बे मोनब्रै रुला बहुत important बेखौ गोसोआव लाखिथार गासिबो गोसोआव लाखि होमबाना इजि जागोन नङाबाथ' गासिबो केलकुलेसनफ्रा गोरलैसो बे रुलखौ गोसोआव थाबानो गासिबो हाजोबो जेबो नंथारा गोरलैथार अके दानिया थांबावनि गाहायाव मोननै एबा बेनि बांसिन से बिदाब राशिफोरनि सानजाबनाय multiplication of two or more monomial expression okay बे सानजाबनायफोरखौ जोंथ' रोंखागौ जेबो नंथारा बेयो नैबाव जे एक्सप्रेसन होदों 6x ओमफ्राय बाव जेबो गैया just 5 just multiply by these two ये बे मोननैखौ मल्टिप्लाइ खालाम ओरैनो सिम्पल जेबो गैया बाव 1 दं xy आ बिदिनो थागोन नै फाइनालि नै जेबो नङा इजि बावदोनि this is interesting okay 6x minus 7y plus 8xy बे मा जागोन बाव माइनास दं प्लास प्लास माइनास मा जायो माइनास राइट प्लास इन्टु माइनास इज माइनास ओंखायनो नै बाव माइनास फैगोन ओके दानिया x मोननै दं x into x बा मा जायो x 1 plus 1
neighbor one dong or one dong, huh? Because sola plus a, sanjamba plus a, eh? Pe power plus a, tengkini x into x equally x to the power 1 plus 1. Meaning this is equal to x square. Okay. Bawa na di y ko na di. Y abo mani dong na. Hamba y abo y square jagan. Makini x square y square. Itu sanjam na siya easy. 6 this sanjam then within sanjam. Okay. When change in school goes like bao x2 into x3 is actually x2 to the power 3 plus 2 plus 3. Okay, so this is actually 5. Ekolo goes like here. Ni bijin school. Ini piku goes like bas kila ses kalam jam habai. Pakai itu normal sanjam nai normal multiplication. Okay, very easy chapter. Algebra सबसे easy, okay? Formula jingja jabe algebra. Formula kalau gusulanu. Gusuh laws of indices. Okay. Ni wone deni. Mau munche interesting to, ha. Munche mama hadini. Be jing sanjam nanggo. Jing mitikago x sanjam kuriganna. Be 5 nei be minus 8 money 5 into minus 8 equal to how much? Minus 40. Manana plus into minus equal to minus. Correct? Sign a minus again. Maybe sign a 40. 40 minute. Okay. This. Umbre sanjante. X to the 4 3. Maybe ko plus kalamane. Maybe rule. Okay. X niveau 1 dongo. Niveau 3 dong. Kain 4. Y abang easy. Okay. Very easy. Very easy. Algebra is very easy. Okay. Algebra is very easy. Algebra birat goरलै. ओमफ्राय बेखौबो नायदो मा दंमोनलाय जेबो गैया 3 4 5 3 into 4 into 5 20 into 3 right 60 sin गासैबो प्लास प्लास ओंखायनो 60 मोनदों दाना L2 L1 होमबा L3 जागोन L to the power 3 M1 M to the power 1 M to the 2 ओमफ्राय 1 2 3 4 4 जाबाय n single n okay easy very easy okay let us move forward asa बेखौबो खालामनानै नाय बेथ' simple example बे माने नैबे गोजौनि राशिफोरजों बे गोजौनि राशि ना नैबे गोजौनि राशिफोरजों बिसोरजों गाहायनिखौ सानजाबथारदों नैबाव बेजों 6 into 6 is 36. How many x to the power 1? X to the power. Mama jagan x plus 1. So this is actually 36 x to the power 2. Okay. Beku sanjab kadang ni. Ampere boleh ma jagan. 6x into 7. 7 into 6 equal to 42, right? Then x ada. X bawa 1 dongo. Ni bawa 1 dongo 2. Ampere y aman chila y. Okay. Everything kalam lang. Okay. Easy. Okay. Itu easy. Tanya gaya mana maya. Okay. Trinomial, binomial. Okay. Binomial. Okay. Biar term ko barding mencilo rasi ke bau. Binomial mani mani rasi to. Trinomial means mentam rasi. Biar by ni normal multiplication na binomial ni. Acha. Because okay, this is okay. Derivation sanjam na haye. Biti ko kira keding are. Ikutin kau na. Nibi. Distribution law भी है distribution law
Okay, these are easy. These are really simple problem. Okay. Yeah, let me go color me. Okay. जों मिथिखागौ फार्स्ट नैबेजों बेखौ सानजाबजोबगोन बेनि उनाव बेखौ आरो बेजों सानजाबावगोन ना सिम्पल नुवाखै नै 3x into 9x to the power 2 बे खेबसे बेनिफ्राय 3x again आरो बेजों खेबसे ओरै जादों आरो okay okay simple multiplication बेखौथ' रोंखासै ओमफ्राय easy I like algebra. Algebra is very easy. नैबेबो बिदिनो बेजों बेजों सानजाबदो ओमफ्राय आरो बेजों सानजाबदो okay Jim you got this okay there is difficulty no difficulty at all okay very simple नैबेबो बिदिनो एखे बेबो बिदिनो बेजों खेबसे सानजाबदो ओमफ्राय बेजों सानजाबदो ओमफ्राय बेजों सानजाबबावदो okay very simple binomial बे जेबो नङा आरो binomial means two terms नैबेहाय मोननै टार्म दङ बे मोनसे टार्म बे मोनसे टार्म ओमफ्राय बेयाव बे मोनसे टार्म बे मोनसे टार्म बेबो binomial नैबेबो binomial okay सिम्पल जों मिथिखागौ नैबे टार्मखौ बेजों खेबसे सानजाबजोब बे गासैखौबो खेबसे सानजाब ओमफ्राय नैबेजों आरो बेखौ गासैबो खेबसे सानजाब नायदो नै बेयो नैबे खेबसे सानजाबदों बेजों ओमफ्राय बेनो मोनसे टार्मबाव ओमफ्राय 2 जों सानजाबदों नै अके बेनिफ्राय मा जादों ओमफ्राय जों बेखौ सानजाबनायखौ खालामखाबाय सिंगोल टार्म monomial binomial टार्मखौ खालामखाबाय जोङो बेजों खेबसे सानजाबगोन फिर बेजों खेबसे सानजाबगोन बेजों खेबसे अके इजि गायनाबो बेनो सेम गायनाबो सेम आं बेखौ सानला देखायला गासिबो बिदिनो जोबसै हो गासिबो बिदिनो जोबसै इजि माल्टिप्लिकेसन अके बे गासिबो सेमानो गासिबो बिदिनो गोरलै खालाम सानजाबनानै दाजाबनो थिनदों आरो जों लोगोसे जोंखौ दाजाब आच्छा दाजाबनायनि रुल अके नैबे एसे नायनि हो दाजाबनायनि रुल बेयो दाजाबनायनि मोनसे रुल हो बेखौ नायनि बे मोनसे टार्म ओमफ्राय बेजों दाजाबनो थिनदों बेखौ डाइरेक्ट दाजाबनो हायाना सानजाबग्रो बेखौ अके सानजाबबा मा मोनगोन बेजों बेखौ सानजाब बेखौ बेजों सानजाब होमबा जों बेखौ मोनगोन बेखौ अके दानिया नैबेना नैबे 3x ब्रेकेट 2xy प्लास दिस ओंखायनो बेखौ सानजाब खेबसे ओमफ्राय आरो बेजों खेबसे सानजाबबा बेखौ मोनगोन दाना बेखौ दाजाबनांगौ बे मोननैखौ दाजाबनांगौ मारै दाजाबगोन नैबाव देखायदों दाजाबनायनि नियमानो जाहैदों नैबे जे भेरिएबल x एन्ड y पावारा एखे जानांगौ हो पावारा एखे जानांगौ ओमफ्राय x जों y दंदेरोथ' नैबेयाव x जों y थादेरनांगौ बे पावारा मिलायनांगौ 2 बेयावबो 2 पावार 1 ओंखायनो बे मोननैखौ दाजाबनो हागोन अके बाव जुदि z दंमोनबा हाया हो मानोना गाहायाव z गैया अके ओंखायनो एखे जानांगौ भेरिएबला एखे पावारनि एखे जाथारनांगौ अके होमबा बेखौ दाजाबनो हायो बाव नै 2xy नैबाव 2x दं गाहायाव 2xy गैया ओंखायनो ओरै हारसिं थाबाय ओमफ्राय गाहायावबो नैबे 5x बे 2xy स्क्वायर दङ स्क्वायर नै स्क्वायर दं
Wow गाय नैबेयाव निफ्राय गायनि टार्माव स्क्वायर गैया जास्ट 15xy ओंखायनो बेखौ जोङो बेजों दाजाबनो हाया हा मिलाया पावार एखे नङाना मिलाया ओंखायनो फाइनालि we get this. Okay, this is important. दाजाबनाय then मा दानख'नाय एखे दाजाबनि दानख'नाय एखे पावारा मिलायनांगौ x2 y3 you can add these two add खालामनो हागोन नोङो 3x2 y3 because बिसोर मिलायदों पावारा मिलायदों ओमफ्राय xy मिलायदों नाथाय x1 y2 plus x4 y2 बे जाया दाजाबनो हाया ओरै दाजाबनो हाया okay मिलाया पावारा मिलाया by 4 पावारनि 1 बिसोर मिलायदों बे मिलायाखै ओंखायनो बेखौ जोङो दाजाबनो हाया okay just remember this is important मिलायनांगौ होमबासो दाजाबनो हागोन okay नैबेखौ नायदो नै बेबो एखेयानो only some technique you need to follow बेयाव सानजाबग्रोनायसो दंग्रोयो नै बेबो सानजाबग्रोनांगोन okay सानजाबग्रोनांगोन सैथो राशिखौ सानजाबबा finally you get this a long expression नैथि राशिखौबो 5 जों सानजाबा finally you get this दाना बेनि गेजेराव जोङो प्लास खालामनांगौ एड खालामनांगौ बबे मोनलायगोन 12 y to the power 3 ओमफ्राय नैबे जोंहाबो y to the power 3 दङ स' बे मोननैखौ जों दाजाबहागोन नैलाय अके ओमफ्राय मा होदों y to the power 2 ओमफ्राय नैबावबो y to the power 2 दङ ओंखायनो बे मोननैखौ जों दाजाबहागोन अके माइनास दङ अके बेनिफ्राय बाव दं 13y बाव 13y गैया ओंखायनो हारसिङै अके then we have 21 जेखौथ' जों रोंखागौ प्लास खालामदो सिम्पल अके सिम्पल मा दंबावो जोंहालाय दानख'नाय दाजाबनाय एखेयानो हो साइनआल' सोलायगोन प्लास खालामनायाव माइनास खालामदो प्लास खालामबोला माइनास खालाम अके दानख'नाय दाजाबनाय रुला सेम अके रुला सेम गाहायनि राशिफोरखौ गोरलै खालामनो सिम्प्लिफाइ माल्टिप्लाइ खालामदों नैबाव नायनि नैबेखौ बेजों माल्टिप्लाइ खालामदों अके सिम्पल this multiply this we know बेजों बेखौ माल्टिप्लाइ खालामगोन बेनिफ्राय बेजों बेखौ माल्टिप्लाइ खालामगोन राइट okay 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 all right easy this is not difficult all right सोंथि फैबाय सोंथिनि थाखाय मोनसे भिडिअ बानायगोन okay बे नेक्स्ट भिडिअआव नैबे सोंथि बिदां 9.1 खौ नुगोन okay all right thank you bye bye